नैबे इन्दि खुन्दुंखौ फाउदुर मोनहा हैनानै माइरं सोलायनानै लाबोबावनांगौसो दाला दिदे आफादे गिजि गब्लंजोंनो स्कुलाव थांदो ओंखामखौ दा जाफैदो আমার কাকা আমার প্রত্যেকটা সুবিধাটি চলি আছে অলপ পিছত মেনেজাৰ বাবু সুবিধাটা হ'ব আজি ৰাতিপুৱাৰ পৰা 8জন মানুহৰ কাকা হ'ল অহাকালি 12টা বজাৰ পৰা আৰু 5টা বজালৈকে চুলি কাটা কাম চলিব আমার মুসলপুর সমষ্টির আমার বন্ধুসকল আহি পেলাই মোর হাতেৰে চুলি কাটাব পাৰে পইচা নালাগে ফ্রি जोंनि बर' लिडारफ्रा लाजिदों नामा राकेश ब्रह्म सारनि माखासे भिडिअ फुटेजखौ नुनानै राकेश ब्रह्म सारा जोंनि बर' समाजनि गेजेराव बा बर' लिडारफोरनि सायाव फोरमायदों जाहाथे जोंनि बर' लिडारफ्रा जोंनि बर' खानाय सिनग्रा मानसिफोरजों खानाय सिनजा दारि हजा मोदोम नाजा नाथाय जोंनि बर' लिडारफ्रा सोरजों खानाय सिनजायो सोरजों फेस वाश खालायजायो सोरजों मोदोम नाजायो दामि दामि बिउटि पार्लार बेबायदियावसो जोंनि बर' लिडारफ्रा खानाय सिनजानाय खानायनि रं होजानाय दारि हजानाय बिउटि पार्लाराव सोरनियाव हाबो जोंनि बर' लिडारफोरखौ माखासे सोलायनो थाखाय बा जोंनि माखासे बर' रायजो राजाफोरखौ बेबायदि माखासे खामानि मावनानै सोलिनो हानाय बायदि माखासे लामाखौ दिन्थिदों मालाबा समाव जि सुनानै देखायनाय सोरबा हस्टेलनि मानसिफोरा अबेबा दामि दामि माखासे न' बां गोनांफ्रा गाव गावनि न'आव जि सुवा दुबिनो जि सुनो होयो दिनै मोनफ्रोमबो माखासे गला होनानै जानो थाखाय सुबिदा दं आखाइजों सुनांगौ प्रयोजन गैला मेसिनानो सुयो दिनैनि समाव जायफोर थाखा फैसा गोनां जायफोर दामि दामि गारि गुरा गोनां बिथांमोना न'आव जि सुवा साफ्रोमबो रायजो राजाफोरनि खाथियाव जि सुनानै फोरमायदों खानाय सिननानै फोरमायदों नाथाय जोंनि बर' समाजनि गेजेराव लाजिदों नामा सोरबा बर' लिडारफ्रा लाजिदों नामा राकेश ब्रह्म सारा माखासे दिन्थिदों जोंनि बर' लिडारफ्रा जोंनि गामियाव थानाय सोरबा बर' मानसिया खानाय सिनग्रा दंसै दारि सिनग्रा दंसै मोखां साफा खालायग्रा दंसै नाथाय जोंनि बर' लिडारफ्रा बेबायदियाव खानाय सिनजाया दारि हजाया मोखां साफा खालायजाया मोदोम नाजाया नाथाय जोंनि बर' एलेकायाव दंसै खानाय सिनग्रा मोखां साफा खालायग्रा आरो माखासे जि सुग्रा मेसिन दंसै जोंनि बर' एलेकायावबो जि सुग्रा दंसै मेसिनजों बिनि थाखायनो सोरबा बर' लिडारफ्रा सोरबा बर' माहाजोनफ्रा गुबुन हारिफोरनि दखानाव लांनानै सुनो प्रयोजन गैला गासैबो खामानिखौ राकेश ब्रह्मआ फोरमायदों नाथाय जोंनि बर' लिडारफ्रा लाजिदों नामा राकेश ब्रह्म बायदि जानो नाजा राकेश ब्रह्म सारा जोंनि बर' लिडारफोरखौ चेन्ज जानो थाखाय सोलायनो थाखाय फोरमायदों बा दिन्थिदों बियो अपिनियन आरो हाफ इनफरमेशन थानाय दिनै इउटिउबाव सोर गेलेयो इउटिउबाव हाफ इनफरमेशन थानाय मानसिफ्रा बाथ्रा बुङो प्रेक्टिकल जायफोर खामानि मावो बिथांमोना इउटिउबाव माब्लाबाबो बुङा फेसबुकाव माब्लाबाबो बुङा बिथांमोना माब्लाबाबो बुङा जायफोर आयदानि सोमोन्दै जेबो मिथिया जायफोर एकाउन्टनि सोमोन्दै जेबो मिथिया जायफोर बर' हारिनि मा होनदों रेभुलेसननि सोमोन्दै जेबो मिथिया मुभमेन्टनि सोमोन्दै जेबो मिथिया माहारि आफादफोरनि सोमोन्दै जेबो मिथिया बा बै जाथायनि सोमोन्दै जेबो मिथिया बेफोरबायदि मानसिफोरा बेबायदि माखासे बेसलेस खोथाफोरखौ बुंगोन आरो बेजों समाजा माब्लाबाबो दैदेनजाया आरो बिथांमोननिफ्राय जोङो एसे गोजानाव थानायानो मोजां आरो बा बिथांमोनखौ गोजानाव दोननायानो मोजां मानगोनां फरायसा आफादनि सारनि बुंनाय रावखौ खोनाखाबाय जोबोद गनायथाव नंगौना नङा रायजोफोर इउटिउब आरो फेसबुकखौ सोर सालायो मानसि मोजाङा सालायो ना गाज्रिया सालायो दिनै सासे फरायसा आफादनि जाय मानिजाथाव गेदेरमा सारा बेबायदि गावनि खुगायाव जुदि बेरखाङोबा दिनैनि समाव रायजो राजाफ्रा नेनानै थायो जोंनि बर'नि माखासे निउसफोरखौ नाथाय रायजो राजाफोरनि माखासे भिडिअखौ बा रायजो राजाफोरनि फोरमायनाय माखासे भिडिअ फुटेजखौ समाजनि गेजेराव भाइरेल खालाया बिनि थाखायनो दिनै इउटिउब फेसबुक सोरबाफोर भाइरेल खालायनायनि उनाव सोरबा गेदेरमा दैदेनगिरिफ्रा खुगा गेवनो गोनां जायो जोंथ' बाख्नायनांगोन दिपेन बर' सारा जोबोद सोमखारिदों सोरबा फेरेंगियानो जा सोरबा
दानि गोहो खुंथायाव थानाय बिथांमोनखौ सोमखारिदों जोबोद गनायथाव फरायसा आफादा अरायसम रायजो राजाजों थानांगोन सोरनिबा जेंनायाव गसंनांगोन बेखौसो दिनै रायजो राजाफ्रा नेनानै थायो दिनैनि समाव सोरबा हाजिरा मावाबानो मोनजाया दिनैनि समाव सोरबा रायजो राजाफोरनि गेजेराव बिसनायाव बोसोर बोसोर थानाय दं दिनैनि समाव सोरबा फरायसा आफादनि गेदेरमा दैदेनगिरिफ्रा थांनानै बिथांखौ ट्रिटमेन्ट होनांगौ बिथांनि माखासे जेंनानि न'खरखौ बोस्रांनानै होनांगौ मालाबा थांफेरदोंना बेखौसो आं दिनै बुंगोन जाय भिडिअनि फुटेजाव नुनाय जाय फरायसा आफादनि मानगोनां सारा जोबोद बाथ्रा बुंदों दिनै आबसुनि माखासे खोथाखौ लानानै बुंदों ना फरायसा आफादनि खोथाखौ लानानै बुंदों दिपेन बर' साराथ' जोबोद गनायथाव बाथ्राखौ बुंदों नाथाय नैबे भिडिअनि फुटेजाव नुनाया सोरबा गोहो खुंथायाव थानाय सोरबा फेरेंगाखौ प्रटेक्सन होनो थांनाया मालाबाबो गनायथाव नङा बिनि थाखायनो आं खावलायो बिथांमोनहा फरायसा आफादनि खामानिखौ माव समाजनि खामानिखौ माव सोरबा राजखान्थि हान्जानि खोथाखौ लानानै बारा बाथ्रा दाबुं बेखौसो आं खावलायो दिनैनि समाव सान्थि सुक्ति जादोंबा मानो गोदान गोदान फरायसा आफाद बा बुनसुनो आरो सानसे समाव बर' हारिनि गेजेराव भलन्टियार आबसु बिथांमोना बेसेबांबा सम न'आवनो थानानै माखासे न'खरनि गथ' गथायजों समखौ बा गाव गावनि न'खराव मावनानै जादोंमोन दिनैनि समाव बिटिआर एकर्ड जानायनि उनाव मानो बिथांमोना आरो सोमावफिननो गोनां जादों आरो आन्दालन खालामफिननो गोनां जादों बिनि फुल माखासे जेरैबायदि बिटिआर एकर्ड जानायनि उनाव मानो भलन्टियार आबसुआ आरो आन्दालन खालामफिननो गोनां जाखो फरायसा आफादा मानो बिटिआर एकर्डनि उनाव बुनसु मुङै मानो जोनोम जानो गोनां जाखो आरो एनडिपि जायफोर एक्स एनडिपिफ्रा आरो गोदानै इउनाइटेड आरो मानो दाफिननो गोनां जाखो एक्स एनडिपिफ्रा मानो आरो गोदान गोदान कमिटि दानो आरो माखासे एसोसिएसन दानो गोनां जाखो बेखौ फोरमायनो हागोन ना हाया बेखौसो आं मोनसे सोंलु खालामो सान्थि सुक्ति जादोंमोनबा दिनै एक्स एनडिपिफ्रा सोरबा दैदेनगिरिफोरनि सायाव ससियेल मिडियानि खाथियाव बाथ्रा बुंनो दिनै गोनांथि गैलामोन दिनैनि समाव सोरबा एक्स एनडिपिफ्रा खारखुमानो गोनां गैयामोन दिनैनि समाव सान्थि सुक्ति जादोंबा दिनै जोबथेसालियाव मानो थानो गोनां जाबाय थादों दिनैनि समाव मानो थाखाय जायफोर वारेन्ट बेखौ दिनै बुंनो हागोन ना हाया जों दिनै बाख्नायो दिनैनि समाव फरायसा आफाद होननानै बुंबा बयबो उन्दै गेदेर मानियो आरो नोंथांमोनखौ बा सारमोनखौ जोबोद रेसपेक्ट होयो दिनै रेसपेक्ट होसेयावबो दिनै सोरबा राजखान्थि हान्जानि बांसिनै जानानै बुङोबा मालाबाबो गनायथाव नङा दिनै बुङोबा वान साइड बुंनो हागौ जेब्ला हाग्रामा महिलारिया जेब्ला बिटिआर एकर्ड जादों बेबायदि समाव सोरबा भलन्टियार आबसुआ फंसेबो बाथ्रा बुङाखैमोन सोरबा गोदान गोदान फरायसा आफाद जोनोम जायाखैमोन आरो एक्सपेल्टिफ्रा गोदान गोदान कमिटि दायाखैमोन एक्सपेल्टिफ्रा सोरबा साख्रि लाबाय सोरबा थिखा मावबाय सोरबा बिजनेस मावबाय मालाबा एक्सपेल्टिफ्रा ससियेल मिडियायाव फैनानै बिटिसि एकर्डआ मोजां जायाखै बिटिसि एकर्डआ मालाबाबो गनायथाव नङा होननानै जों खोनायाखै नाथाय बिटिआर एकर्डनि उनाव दिनै साफ्रोमबो एक्स एनडिपिफ्रा मानो थाखाय गोदान गोदान माखासे आफाद दानो गोनां जादों मानो मालाबा फेरेंगा ग्रुपनो मालाबा गबिन्द ग्रुपनो मालाबा डिरेन ग्रुपनो मालाबा रन्जन ग्रुपनो मानो थाखाय दिनै ससियेल मिडियायाव फैनो गोनां जादों दिनै सान्थि सुक्तिया जुदि नंगौबा दिनै एक्स एनडिपि होननायानो थानाय नङामोन दिनै सोरबा दिनै दखान होना जासिगौमोन सोरबा साख्रि लानानै थासिगौमोन सोरबा गाव गावनि माखासे मावनानै जानो मुखुब जागौमोन नाथाय जों दिनै बांसिनै मा नुदों ससियेल मिडियायाव सान्थि सुक्ति गनायनो हाया होननानै दिनै बुंदों दिनै साफा सानै फरायसा आफादनि बिथांमोना राजखान्थिजों गोरोबनानै दिनै बांसिनै खोथा बुङोबा दिनै गनायथाव जानो हाया फरायसा आफादनि खामानिखौ माव फरायसा आफादा बा आबसुआ जाय इउपिपिएल सरकारखौ गोहो खुंथायाव लाबोबाय जाबाय बिथांमोननि मावनाय बिथांमोननि माखासे मावनो गोनां खामानिखौ नोजोर होदो समाजजों थानानै माखासे खामानिफोरखौ प्रमद बर'आ फेरेंगाया गबिन्दआ फेरेंगाया मावलांखो बेखौ समाजजों थानानै नोजोर हो नाथाय मालाबा समाव
सोरबा सरकाराव थायोबा बखिजागोन सोमखारि जागोन आरो सरकारा मोजां मावबाबो गाज्रि मावबाबो बखिजागोन नाथाय दिनै फरायसा आफादनि मानगोनां सारमोना मानो थाखाय सोरबा गोहो खुंथायाव थानाय राजखान्थि नेताफोरखौ बुंबा मानो खर' सायो माखौ लानानै खर' सायो नाथाय दिपेन बर' सारा जोबोद गनायथाव बुंदों दिपेन बर' सारा सासे फरायसा आफादनि गोख्रों जानानै दिनै बाथ्रा बुंदों नाथाय साफा सानै दिपेन बर' सारनि आगदा आगसि थानाय बिथांमोना जुदि राजखान्थिनि बांसिनै खोथा बुङोबा दिपेन बर' साराबो मालाबा रायजो राजाफोरजों गाज्रि मोनजागोन दिपेन बर' सार बायदि जा दिपेन बर'आ मा बुंदों बेखौ एसे सोलों गाव गावनि माखासे बिबानखौ लानानै फरायसा आफादानो जुदि फरायसा आफादनि खामानिखौ मावोबा राजखान्थि हान्जानि खामानिखौ मावोबा रायजो राजाफोरनि जुदि बेरेखा खोथा बुङोबा नाथाय फरायसा आफादा बांसिनै नोजोर हो बिटिआर एकर्ड जानायनि उनाव सोरनि न'खराव दिनै बोसोर बोसोर बेमार जानानै दं जायफोर रायजो राजाफ्रा आबसुनि सोमावसारनायाव बाहागो लादों जायफोर बिलटिनि सोमावसारनायाव बाहागो लादों एनडिबिनि सोमावसारनायाव बाहागो लादों दिनै जाय न'खरफ्रा दिनै बोसोर बोसोर हाजिरा मावाबानो मोनजाया बिथांमोननि न'खराव थांनानै मालाबा सार्भे खालायदोंना सोरनि न'खरा बांसिनै सिखाव खावाबा दंफां खावाबा सोरनि न'खरा माखासे दुथां खामानि मावाबा ओंखाम मोनजाया बेफोरखौ माखासे एककालीन जाय न'खरा बांसिनै दंफां सिखाव जाय न'खराव दिनै सिखारि बिथांमोननि न'खराव थांनानै बिथांमोना माबायदि खामानि मावनानै थायोब्ला न'खरा सालायनो हागोन आरो बिथाङा माबायदि खामानि मावोबा सेन्स जागोन बेयाव थांनानै फरायसा आफादा बिथांमोननि न'खराव थांनानै माखासे बिथांमोनखौ बुजाय बेखौसो दिनै रायजो राजाफ्रा नेनानै दं दिनैनि समाव सोरनि न'खराव थांनानै माखासे सोरबायदिया दंफां खावाबानो मोनजाया हाजिरा मावाबानो मोनजाया जायफोर न'खराव बोसोर बोसोर न'खरावनो बिसिनाव गोलैनानै दं बेफोरखौ दिनै प्रमद बरुवा ट्रिटमेन्ट होनांगौ ना गबिन्दआ ट्रिटमेन्ट होनांगौ ना फेरेंगाया ट्रिटमेन्ट होनांगौ बिथांमोना मास मोनसेयाव 1 लाख 1.5 लाख 2 लाख दरमा जायो बिथांमोना जुदि गावसिनि मास मोनसेनिफ्राय खावसे दरमा हरोबा सोरबा दुखिया न'खरनो माबा मोनसे खहा जागोन नामा दिनै राजखान्थिनि खोथा लानानै फरायसा आफादनि जायफोर साफा सानै आं गासैबो फरायसा आफादनि बिबानगिरिफोरखौ बुङाखै जाय भिडिअनि फुटेजाव नुनाय इउटुब फेसबुकआव गेलेग्रा मानसिया मोजां नङा इउटुबाव आरो फेसबुकआव जाय माखासे बाथ्रा बुंग्रा आरो ससियेल मिडियाआव फैग्रा मानसिफ्रा मोजां नङा दिनैनि समाव लाजिदों नामा जोंनि बर' निउसफोरा अबेबा रायजो राजाफोरनि भिडिअखौ हगारनांगौ बेबायदि भिडिअखौ मालाबा हगारा नाथाय इउटुब आरो फेसबुकनि गेजेरजों भाइरेल जानायनि उनाव लिडारफ्रा खुगा गेवनो गोनां जायो दिनैनि समाव इउटुब आरो फेसबुकआव बिथांमोनखौ दमन खालायनानै बिथांमोना राजानि सासन खालायनो सानदों नामा मालाबाबो जानाय नङा बियो